मानसिफ्रा मानगोनां आसाम आयेन आफादनि स्पिकारनि खुगानिफ्राय रायजो राजाफोरनि थाखाय मोजां आसनि माने मदद टाइपआव सरकारनिफ्राय मा बेखौ साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा मिथिना लानाया गाहाम। बिथाङा स्वयं गावनो फोरमायदों। बिनि सिगां मोनसे खोथाखौबो फोरमायनो गोसो जायो। इउटुबाव मोनसे गोदान अपसन फैबाय, नै ओरै नङाबा ओरै साइडआव नुदोंना नोंथांमोना, बावहाय सेरनानै दाना मोजां मोजां बुस्थुफोरखौ शपिंबो खालामनो हायो, जेखौहाय जों सेलेक्ट खालामनानै होयो। आङो माब्लाबा बिदिनो नायनो हागोन नोंथांमोना थांनानै। माखासे मोजां मोजां बुस्थु जायफ्रा क्वालिटि गोनां बेफोरखौहाय लिंकखौ होनानै होगोन, क्लिक खालामनानै बाव शपिंबो खालामनो हासै दाना, माने सर्टकाटआवनो। आं बेखौहाय फोरमायनानै होनाय जाबाय दिनैहाय। जिहेतु आरो मोनसे खोथाया जाहैबावबाय, प्रमद बर' सारा एनडिबिफोरनि सायाव मा बुंदों बेखौथ' मिथिखाबाय। आरो खायफा एनडिबिफोर जाय गुलि गावजानाय नांजानाय, बिसिनिबो खोथा एसेबाबो आं फोरमायलांगोन। दायो स्पिकार सारनि फोरमायनायखौ खोनासंग्रोदो। बियो मोनसे गासै आसामावनो गोदानै रेशन कार्ड होनाय जादों जायफ्रा रेशन कार्ड मोनाखैमोन। ओमफ्राय रांखान्थियारि भाबै जिथु माने मा होनो बेखौ बोसोरिकिया आय बा इनकाम, बे इनकामनि बेलायाव आगोलाव 2 लाख जाय इनकाम थायो 2 लाखसिमल' बिसोरल' मोनदोंमोन। दा 5 लाखसिम होबाय। माने 5 लाखनिफ्राय जाय खम मोनो माने इनकाम खालामो बिसोरनो गासैबो रेशन कार्ड मोनगोन। आरो बे रेशन कार्ड गोनां मानसिफ्रा गासैबो बे माने मा होनो गभर्नमेन्टनि जोंनि नोगोरारिफोरखौ सहाय खालामनाय स्किमफोर दं, आसनिफोर दं, बेखौ मोननो हागोन। आयुष्मान भारत, माइरं मोननाय, न' बां मोननाय, अरुणोदय मोननाय, बेफोरबायदि आसनिखौबो मोननो हागोन। ओंखायनो दिनैनि जिथु जोंनि हाबाफारि, बेवहाय फ्राय माने 800 माने न'खरा गोदानै रेशन कार्ड मोनदों। आरो दिनै उदालगुरि जिल्ला हिसाबै जोंहा गासै गोदान आरो गोजाम 88% फ्राय 87 माने दशमिक माने 70 माने सुबुङानो दिनैहाय माने रेशन कार्डखौ मोनबाय आरोखि। दा बेराफारसेथिं मोजां जे जों उदालगुरियाव सरकारनि सहायखौ मोनगोन, आसनिखौ मोनगोन गासै सुबुं सानखोनि 88%आनो। नाथाय बेराफारसेथिं बेफोर गासिबो जिहेतु स्किमानो माने रांखान्थियारि भाबै लोरबां न'खरनिसो, लोरबां सुबुंनिसो, जायहा बारा इनकाम गैया, जायखौ जों BPL होननो नागिरो, बिल' पभार्टि लाइन, बे सुबुंनिसो। ओंखायनो बे जिथु मोनसे माने मा होनो बिदिखौ सिन नुजादों, माने सावगारि नुजादों जे उदालगुरियाव 88%आनो रेशन कार्ड हल्डार्स, माने 88%आनो जों रांखान्थियारि भाबै उनफिननानै दं। बे मोनसे एसे गिथावना आरो। दा ओंखायनो आं सानो बे सरकारनि अनसुंथाइ रेशन कार्डनि गेजेरजों मोनोब्ला बेखिनि मानसिया रांखान्थियारि भाबै एसेब्लाबो दावगानो हागोन। आरो जोङो दा उदालगुरिनि हालोदखौ नायनानै खालि सरकारि माने अफिसार बा बिसोरनि मावथि आरो जोंनि राजखान्थि दैदेनगिरि MLA, MCLA, VCDG चेयारमेन बा गुबुन गुबुन सुबुंनि सायावल' जोङो सोनारा जासे समाज हिसाबैनो जों मोनसे सांग्रांथि लाबोनानै रांखान्थियारि भाबै जों गावनि जायगायाव थानानै, गावनि न'आव थानानैनो माब्रै गरसे गरनै जों खामायदेरनो हायो बा जोंनि खामायनायखौ बारायलांनो हायो, बिनि राहाखौ जों खालामाब्ला जों रांखान्थियारि भाबै गोग्लैसोनानै थालांगोन। गतिके आं सानो बे रेशन कार्डनि उनाव निस्सय बे बाथ्राफ्रा फैगोन जे उदालगुरियाव मानि थाखाय एसेबां जौखोन्दो दिनैहाय माने रांखान्थियारि भाबै गोग्लैनानै थाखो, जाय सरकारनि अनसुंथाइखौ लानानै बा बेखौ सोनारनानै जिउखौ खुंनांगौ जादों। थारैनो नोंथांमोना भिडिअखौ नुबाय। दा खोथाया जाहैबाय दुखु गोनां बाथ्रा, खायफा रिहेबिलिटेसनखौनो मोनाखै दासिमबो। 4 लाख 5 लाख मोननो गोनां जायफ्रा गुलि गावजानायबो दङ एनडिबिफ्रानो। जोंनि सिगाङाव फोरमायफुंबाय, गैया रादाबो। खायफा नंबां जाबाबो मोनदों। ओमफ्राय जायफ्रा अरिजिनेल बिसोरबो मोनाखै दिनैनि दिनाव। मानि थाखाय? ओमफ्राय मोनजोब्बाय होनो जोंहा प्रमद बर' सारा। दुखु गोनां। जों बुंना होबाय आरो रायजोआ एसे मिथिथों होननानै। लिडारफोरखौथ' जों जेबो सोमावनो हाखाया नालाय, गुथिराम बाथिराम फिसा थाखोनि मानसि जोङो। बे